लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। नोंथांमोना थि रोखोमै गोनांथि जानाय रेशनखौ मोननो हाबोदोंना? बेसेन होनाङा लासिनो माइरं मोननो हादोंना? जुदि नोंथाङा रेशन कार्डजों बेसेन होनाङा लासिनो माइरं मोननायनिफ्राय जानगार जानो गोनां जाबोदों नामा? अब्ला नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों गोनां फन नाम्बार। बेफोर नाम्बाराव फन खालाम आरो मोननो गोनां माइरंफोरखौ बेसेन होनाङा लासिनो मोननो हागोन। आसाम सरकारा बे गिदिर थांखिखौ लादों। नंगौ, बे समाव लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। नोंथांमोना थि रोखोमै गोनांथि जानाय रेशनखौ मोननो हाबोदोंना? बेसेन होनाङा लासिनो माइरं मोननो हादोंना? जुदि नोंथाङा रेशन कार्डजों बेसेन नाङा लासिनो माइरं मोननायनिफ्राय जानगार जानो गोनां जादों, अब्ला नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों गोनां फन नाम्बार। बेफोर नाम्बाराव फन खालाम आरो मोननो गोनां माइरंफोरखौ बेसेन होनाङा लासिनो मोननो हागोन। आसाम सरकारा फोसावनाय गोनां नाम्बारफ्रा जादों बिश्वनाथ 9706934413, बाक्सा 8473940426, बङाइगाव 7002466915, बरपेटा 9957307996, सराइदेव 8099983038, काछार 9957015618, डिब्रुगढ़ 7086349163, डिमा हासाव 9435635533, धुबरी 7086425227, धेमाजी 9706519455, दरं 9101040208, गोवालपारा 9957609119, घोलाघाट 7896256196, हाइलाकान्दी 8471877340, होजाई 9435054707, जोरहाट 9954302968, कार्बी आंलं 9101268972, क'क्राझार 8473940426, कामरूप 9864351874, करीमगंज 9401157755, माजुली 9435011001, कामरूप महानगर 9101483462, मरिगाव 9101700941, नगाव 7896118599, नलबारी 9864181463, लखीमपुर 8135027519, शिवसागर 9957177426, शोणितपुर 863810200128, खोला सालमारा 7086592978, चिरां 8473940426, तामुलपुर 8473940426, तिनिसुकिया 7002325998, अदालगुरि 8473940426, सोनाब कार्बी आंलं 9101268972। बे गोनां फन नाम्बाराव नोंथाङा फन खालाम आरो नोंथांनि अजदखौ फोरमायहर। लोगो लोगोनो आसाम सरकारा राहा लागोन। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन।
बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।